मजा खारगासिनो दं guys jahaz kakak jahaz guys jahaz kakak ini jahaz parbai logoफोरा जोंना jahazआ जों जागार मानसिफ्रा दिनै मजा guys दिनै guys nih pura dabagasino jahazआ moza guys moza खारगासिनो दं Kabupaten Guwahati ini masih berjalan. Moza खारगासिनो लोगोफोरनो थाबैलाय जोंना गुवाहाटिया wow जिंदगी पूरा मजा guys मजा Korea na guys Korea na पूरा खारगासिनो लोगोफोर दाबो मोनाखै 5 मिनिट जाबाय नै उमानन्द थाबोबायलै गुवाहाटिया लोगोफोरा नर्थ गुवाहाटि मोनसिगोन लोगोफोर आरो गोजान साहाबो लोगोफोरा guys monaबो मोनालै थाबबाय गुवाहाटिया थाबबाय नै आइ सफामाय हेन्दै उमानन्द guys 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 ini sini Akromon 1 2 gंथाम लै फैगासिनो Akromon थाबबाय गुवाहाटिया बेसेबा गोजान Akromon wow wow जाखालिना लोगोफोर फैबानै Akromon wow moza Akromon guys nih wow wow Akromon ini saling guys nih मोनफैबाय लोगोफोर नै थाबोजोब्बाय जोंना फानसि बाजार पलटं बाजारनो माबा बोरैलुमुख
लोगोफोर नर्थ गुवाहाटियाव फैबाय दा माबायदि मोनखो लोगोफोर भिडिअ नायनानै गाखोबाय नागोन नोंथांमोनाबो नै बेसेबां गोजान फैगोन नाय लोगोफोर बा ओरै फैदोंमोन अह दे लोगोफोर एसे भिडिअ बानायना देखायबाय आरो ना अके लोगोफोर दानि ओंखारसै येस पुरा मानसिखा लोगोफोर दे लोगोफोर दोनबाय दे